हेल' लोगोफोर, जोंनि बड' इनफ'पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअ'आव जों फुङाव गुदुं दै लोंनायनि मुलाम्फा आरो खहानि बादै रायज्लायगोन। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। अब्ला फै जागायदिनि। गिबियाव मुलाम्फाफोरखौ सावरायग्रोदिनि। फुङाव गुदुं दै लोंनायनि गोबां मुलाम्फा दं। फै जों बेफोरनि सोमोन्दै गुवारै मिथिना लानि। सेथियाव दङ जाग्रा खान्थियाव जौगानाय। गिबि मुलाम्फाया जाबाय जाग्रा खान्थिनि जौगानाय। गुदुं दै लोंनाया जाग्रा आदारनि बिखान्थिखौ गोख्रै खालामो आरो कनस्टिपेशननिफ्राय रैखा मोनो। नैथियाव दङ लिरथाय खमायनायाव हेफाजाब। नैथि मुलाम्फाया जादों लिरथाय खमायनायाव हेफाजाब होनाय। गुदुं दैया मेटाबलिज्मखौ बांहोयो, जाय केल'रि खामो आरो लिरथाय खमायनायाव हेफाजाब होयो। थामथियाव दङ मोदोम साफा खालामनाय। थामथि मुलाम्फाया जादों देहाखौ साफा खालामनाय। गुदुं दै लोंनाया देहानिफ्राय टक्सिन ओंखारनायाव मदद खालामो आरो डिटक्सिफिकेशनाव हेफाजाब होयो। ब्रैथियाव दङ थैनि गोसारथियाव जौगानाय। ब्रैथि मुलाम्फाया जादों थैनि गोसारथिया साबसिन जानाय। गुदुं दै लोंनाया थैनि गोसारथिखौ बांहोयो, जाय बिखानि सावस्रिखौ साबसिन खालामो। बाथियाव दङ गुजुनायनिफ्राय रैखा। बाथि मुलाम्फाया गुसु आरो गुजुनायनिफ्राय रैखा मोननाय। गुदुं दै लोङोब्ला गोदोना सानाय आरो खुदैनिफ्राय रैखा मोनो। दथियाव दङ नारसिनथायखौ खम खालामनाय। दथि मुलाम्फाया जादों नारसिनथायखौ बाङाइ खालामनाय। गुदुं दै लोंनाया मोदोमखौ रिलेक्स खालामो आरो नारसिननायखौ बाङाइ खालामो। स्निथियाव दङ बिगुरनि जोंनायखौ बांहोयो। स्निथि मुलाम्फाया बिगुरनि जोंनायखौ बांहोनाय। गुदुं दै लोंनाया बिगुरखौ हाइड्रेटेड लाखियो आरो बेखौ सावस्रिगोनां आरो गोजों नुहोयो। दाइनथियाव दङ खानाइनि सावस्रियाव जौगानाय। दाइनथि मुलाम्फाया जाबाय खानाइनि सावस्रियाव जौगानाय। गुदुं दै लोंनाया खानाइनि रोदाखौ गोख्रों खालामो आरो खानाइ गनायखौ बाङाइ खालामो। गुथियाव दङ इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनाय। गुथि मुलाम्फाया जादों इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनाय। गुदुं दै लोंनाया देहानि बेरामफोरनि हेंथाखौ बांहोयो। दानिया फै जों गुदुं दै लोंनायनि माखासे असुबिदाफोरनि बादै मिथिना लादिनि। सेथियाव दङ हाथाइ सेनसिटिभिटि। गिबि खहाया हाथाइनि सेनसिटिभिटि। जोबोद गुदुं दै लोंनाया हाथाइनि इनामेलखौ खहा खालामनो हागौ। नैथियाव दङ सावनायनि खैफोद। नैथि खहाया जाबाय खामनायनि खैफोद। जोबोद गुदुं दै लोङोब्ला खुगा आरो गोदोनायाव आलौनाय जानो हागौ। थामथियाव दङ डाइजेस्टिभ सिस्टेमाव गोहोम। थामथि खहाया जाबाय जाग्रा खान्थियाव गोहोम खोख्लैनाय। जोबोद गुदुं दै लोंनाया जाग्रा खान्थियाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। ब्रैथियाव दङ ब्लाड प्रेसाराव सोलायनाय। ब्रैथि खहाया ब्लाड प्रेसारनि सोलायनाय। गुदुं दै लोंनाया माखासे सुबुंफोरनि ब्लाड प्रेसारखौ बांहोनो हागौ। बाथियाव दङ बिगुरनि सायाव गोहोम। बाथि खहाया बिगुरनि सायाव गोहोम गोग्लैनाय। जोबोद गुदुं दैजों दुगैयोब्ला बिगुरनि सिदोमाखौ बाङाइ खालामनो हायो। बेनिखायनो लोगोफोर, बेफोर फुङाव गुदुं दै लोंनायनि मुलाम्फा आरो गोरोन्थिफोरमोन। आं आसा खालामो नोंथाङा बे फोरमायथिखौ बाहायथाव मोनगोन। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ मोजां मोनो अब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। फैगौ भिडिअ'आव लोगो मोनगोन। अब्लासिम गोजोनै आरो खुसि था। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामना होदो। गोजोन्थों।